সাঁওতালি আদিবাসী কেনেকৈ গম পাওঁ হেমলেট আছে কিবা সন্দেহ কৰিছে মই কেনেকৈ সন্দেহ কৰোঁ মই মোক দেখিলেহে সন্দেহ যদি Hello everyone, good morning. Welcome back to my new blog into this channel. आंनि to this channel आव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनै गुरैयै बरायबावनाय जाबाय। आं दा नोंथांमोननो मोनसे सोमोनांथाव जाथाय खोन्थानो सानदों। आं दा माने दिनै सुक्रुबार बाजार जोंनि जायगानि बाजारमोन आरोखि हाथाय गुवार बाराय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलाव बे खुंग्रिं बाजारा जायो आरोखि बे बाजाराव माखासे बेफारिफोरा गोजाननिफ्राय बेफारिफोरा गय बेसर बायनो फैयोमोन आरो बे बायनो फैनाय समावनो फुंनि 5टासो समाव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा बे बेफारिफोरनिफ्राय 2 लाख रांखौ सिख'नानै लानानै थांदों होननानै खोनानाय जादों। आसलते बे लुथिनाय दाखाथि खालामनाय खावनाय बायदिसिनाया बांसिननिफ्राय बांसिनसो जोंनि जायगायाव जागासिनो खोनानो सोरांबानो निउसाव नुयो खालि बिदिल' अब्ला बिनि जाहोना मा दा बेनिनो जाय बेफारिया खावजादों बेनिफ्राय मोनसे भिडिअ क्लिपनि गेजेरजों ससे नोंथांमोननो खोनाहोनाय जाबाय। নাই চারছে না পায় ওই টেপ লগা আছিল এরিয়া পুলিশে তো স্যার আহিল শান্তিপুৰৰ পৰা আহি কেনে ক'লে আমি ট্ৰাই কৰি আছোঁ চেষ্টা কৰি আছোঁ ছাৰে ইপিনে গাড়ী লৈ গ'ল আমি ছাৰক ক'লোঁ মই বাছুগাঁও যাম হয় আপোনালোকে যাক ফোন নাম্বাৰটো আমাৰ ৰাখি দিলে ৰাখি দিয়াৰ পিছত প্ৰশাসনৰ পৰা আমাৰ এটা বিশ্বাস আছে সিহঁতে কিবা কিবি কৰিব কিন্তু বাজাৰ কমিটিৰ অলপমান দায়িত্ব নিব লাগিছিল কাৰণ এতে বাজাৰ কমিটিৰ কোনো দায়িত্ব নাই প্ৰশাসনে সিহঁতে উগ্ৰপন্থী খোজাৰ কাৰণে সিহঁতে চেষ্টা চলাই আছে কৈ গ'ল কৈ গ'ল আমি চেষ্টা চলাম আপোনালোকে চিন্তা কৰিব নালাগে কি জাতীয় বড়ো সাঁওতালি আদিবাসী কেনেকৈ গম পাওঁ হেমলেট আছে কিবা সন্দেহ কৰিছে মই কেনেকৈ সন্দেহ কৰোঁ মই মোক দেখিলেহে সন্দেহ যদি আনিছে কিবাটো সন্দেহ হ'বই না दा होमब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आं जास्ट ओरैनो बाजाराव थांदोंमोन नालाय बे बाजाराव थांनायावनो बे खौरांखौ मोननानै नोंसोरनो खोन्थानाय जाबाय आरोखि आरो नोंथांमोनहा जायफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो आरो माबाफोर बुंनो गोनां दंबा कमेन्ट खालामदो लोगोसे शेयार खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो गोजोननाय थाबाय लोगोफोर आरो फुंनि गोजोन हामलायनायखौबो नोंथांमोननिसिम जासिहरनाय जाबाय।